Hey guys, good afternoon. Khulumbai. Da jade time ang dini deri hai video start kalambai. Mane deri hini video banaibai ang nongthangmon je dini eku vlog soa video ro railagin. Hai lokofोर khulumbai. Ma khobor mabrai dong nongthangmona? Asa kalaimo nongthangmona boyबो मोजाङै dong. जोंबो मोजाङै dong. जोंहाबो गासैबो मोजाङैनो dong. Asa kalaimo nongthangmoनाबो मोजाङै dong. Ini nongthangmoni बर' आइजो टिभिया जेरै नाम जेरै अरिजिनेल रुपाव फैदों माने आङो ब्लग बानायो नालाय फुंनिफ्राय आं जेरै थायो ओरैनो भिडिअखौ बानायो ओंखाय आंनि दख'ना गाननाय जायानो फ्राय न'आव जेरै थायो ओरैनो आं भिडिअखौ बानायो जि खालामो इखौनो खोन्थिलाङो ओंखाय दिनै सानबाय आङो दख'ना गाननानै एसे भिडिअ बानायनो होननानै फिसाजोआबो उन्दुबाय एसे स्रि जानायखाय आङो सारसेयाव फैनानै भिडिअखौ बानायनो सानबाय नङाबा फैफानानै डिस्टार्ब जायो बेयाव खारु एको गैया गोलैनो फैनो लगिया ओंखाय आङो दिनै भिडिअखौ बिदिनो बानायबाय नोंथांमोना नायलांदो होमबा आंनि भिडिअखौ दिनै बिदिनो स्टार्ट खालामनि आं दिव्या आंनि बर' आइजो दिव्यानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायना हरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन जुदि नायदोब्ला आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज अन्नानै आंनि चेनेल साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ नायदोंब्ला लाइक मोनसे होना हो जुदि भिडिअ बानायनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादों नङाबा जायाखैब्ला नोंथांमोना प्लिज आंनो कमेन्टआव थांनानै खोन्था आरो नोंथांमोना जुदि कमेन्टआव थांनानै आंनि जायखौ खोन्थायो आं मोजां मोनगोन आरो आंनि गोरोन्थिखौ आङो मोजां खालामनो नाजागोन अन्नानै नोंथांमोना बयबो आंखौ मदद खालाम माने न'आव जेरै थायो ओरैनो भिडिअखौ बानायोमोन माथो दख'ना गाननानै नोंथांमोन जेसे रायलायनि नामा बर' आइजो दिव्या जिहेतु आं बर'नि दख'ना गाननायनि दसे रायलायनो सानबाय फार्स्टआवनो आं आंनि सिनायथिखौ होनो सानबाय आंनि मुङा जादों दिव्या बसुमतारी जायबो भिडिअखौ नायनानै चेनेलखौ नायनानै नामखौ दिव्या होननानै मिथिनो हाखादों थेवबो आंनि फुल नामा जाबाय दिव्या बसुमतारी दिव्या बसुमतारी सिगां हाबानि सिगां आंनि टाइटेला महिलारिमोन दिव्या महिलारिमोन ओमफ्राय हाबा जानानै दा दिव्या बसुमतारी आंनि हासबेन्डनि जायगाखौ सिनायथि होनाय सिगां आं आंनि जोनोम जायगाखौ सिनायथि होनो सानगोन मानोना आं निजेनि जोनोम जायगाखौ सिनायथि होनाय उनावसो आं हासबेन्डनि जायगाखौ होननो मोजां मोनो आंनि जोनोम जायगाया जादों आङो नगाव डिस्ट्रिक्टआव जन्म जादों नगाव डिस्ट्रिक्टनि धिं बाथाबारि होननाय मोनसे बर' गामियाव जन्म जादों आं फरायदोंमोन जोंनि गामिनि स्कुलाव हाई स्कुलखौबो आं इउनिट कमप्लिट खालामनानै आङो धिं कलेजाव एडमिसन लानानै धिं कलेजाव फरायबाय ओमफ्राय आङो धिं कलेजावनो BA खौबो खालामबाय HS BA धिं कलेजावनो फरायबाय फरायनाय उनाव आङो तेजपुराव साननैसो फिसा खामानि मोनसे मावनानै थादोंमोन बिनि उनाव आङो हासबेन्ड बिदिनो लोगो मोनलायनानै आं दा हाबा जाबाय हाबा जानानै दा हासबेन्डनि जायगाया जादों हासबेन्डनि न'आ बरपेटा डिस्ट्रिक्ट माने पाठशालानिफ्राय बागमारा गोलैयो बागमारानि गोर होननाय मोनसे बर' गामि बिथांमोनना बहुत गेदेर बर' गामि जोंना जेरै फिसा होनदोंमोन एरै इसिना गेदेर गोर होननाय बर' गामि बरपेटा डिस्ट्रिक्ट गोलैयो जोंना BTC गोलैयासै एसेनि थाखाय बागमाराया ससे BTC गोलैयो ससे गोलैया जों गोलैयासै जों दा बागमारा हासबेन्डनि ओमफ्राय खामानिनि थ्रु आरो हासबेन्डजों आं दा थाफैदो गसाइगाव होननाय जायगायाव बियो गोलैयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव होननाय जायगा गसाइगावनिफ्रायसो फैनानै तेलिपारा होननाय गामि इयावहा बर' बेंगलि नेपालि आदिबासि सब मानसियानो दं बर' एक्सट्रा होननाय नङा जों दा जेराव थायो आंबो फैबाय आरो फिसाजोआव बिफा नागिरबाय थायो दा रुमाव थाफैदो जोङो भारायावनो इनो जाबाय आंनि सिनायथिया नोंथांमोना बहुतानो सोरबा मिथिनो लुबैयो आरो जायगाबो कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन आब' नों अबेनि ओंखाय आं दिनै खोन्थाबाय आङो जन्म आंना नगाव डिस्ट्रिक्ट हाबा जादों बरपेटा ओमफ्राय दा थायो आं गसाइगाव क'क्राझाराव आरो नोंथांमोना साननो हागौ नामा बर' आइजो दिव्या ओमफ्राय दिव्यालाय माथो दख'नाखौनो गाना भिडिअफोराव दख'ना गाना ओरैनो बिदिनो सिम्पल भिडिअ होयो ओमफ्राय आङो माने फुङाव उथिनानै फुंनिफ्रायनो भिडिअ स्टार्ट खालामखायो आरो आङो प्राय दख'ना गानना थाजायानो दे रुमाव थायो नालाय बेफोरजोंनो सिम्पल ड्रेसावनो थायो आं फुंनिफ्राय जेरै थायो ओरैनो मोनाजासे नोंथांमोननो भिडिअखौ होनो सानो जेरै थायो ओरैनो खोन्थिखायो माथो भिडिअ बानायनो होननानै आं दसेनि थाखाय देलाय मेलाय खोन्थिब्रबबाय थाया जेरै थायो आं ओरैनो खोन्थिखायो नोंथांमोना बुजिगोन निस्सय आरो जाय ब्लग बानायो सब गासैबो इदियानोखा जेरै थायो ओरैनो भिडिअखौ रियेल खोन्थिखालांनो सानो जेतिया जों दा फिसा इउटुबार ना फिसा चेनेल जोंना दा गेदेर जाथ'वाखै गेदेर जानाय लोगो लोगो चेनेला मालाय
दसे जनानै देलाय मेलाय दख'ना सख'ना गाननानै दसे केमेरा सिगाङाव फैनानै माबा माबि मोननैसो बाथ्रा रायलायबानो बयबो नायोबो इदिनो भिउसबो बारायो इदिनो बयबो अननाय होयो जों दा मोजाङै फारसेनिफ्राय मा खालामदों खालामा खोन्थिलांनो हाबासो बयबो मोजां मोनो ओंखाय आं सानो आरोना जों दा गोदान नालाय जों फारसेनिफ्राय खोन्थिलांनो नाजाबाय थागोन जेतिया जोंनाबो चेनेला गेदेर जायो होमबाना जों मोनसे टपिकआव फैनानै बाथ्रा रायलायगोन नोंथांमोनजों नोंथांमोना जेरै प्रश्न खालामो एरैनो उत्तर होनो सानगोन देनां जाहाथे जेतिया जोंनि चेनेलाव गेदेर जागोन होमबाना जों दा मोनसे टपिकआव रायलायनो जेबो बाथ्रा फैथ'वाखै आरो जोंखौ नोंथांमोना मदद खालामबासो जोंबो इबारै इसोरनि बायदि गेदेर जानो हागोन अननानै नोंथांमोना बयबो जों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे गासैबो खालामाखै साबस्क्राइब जाय खालामदो इसोरथ' खालामदोआनो जाय खालामाखै अननानै नोंथांमोना प्लिज बयखौबो आं खुलुमनानै बुंबाय आंनि चेनेलखौ जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नायनानै भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनबाबो खोन्थानांगौ मोजां मोनबाबो खोन्थानांगौ जेरै जि मा भाबियो मा सानो सब खोन्थानो नांगौ होमबासो जों भिडिअखौ मोजांनिफ्राय मोजां खालामनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्टआव थांनानै खोन्था हासबेन्डनि न'आव थाबा प्राय दख'ना गानजायोआनोमोन बेयाव फैनायनिफ्रायसो आङो प्राय दख'ना गानजायाखै माने मेक्सि गानो इदिनो गस्ला माबा माबि गाननानै थाजायो आरो जेरै थायो ओरैनो भिडिअखौ स्टार्ट खालामखायो इदिनो बानायो फुंनिफ्राय उथिनानै मोनाजासे आङो सब खोन्थिनो नाजायो आरो दसेनि कारने आं दख'ना गानब्रबनानै देलायबाय थाया जेरै थायो आं ओरैनो खोन्थियो नोंथांमोना निस्सय बुजिगोन कमेन्ट्सआव बहुतानो बर'हि बुजि मोनाखै हारसाव खालाम होनबाय थायो आं आरो निजेनि बर'आव पुरा जि गोसोखौनो बुंनो हायो रायलायनो हायो खुसि भिडिअ बानायनो हायो गोसो खुसि रायलायनो हायो थेवबो आङो खायसेनि बहुतानो इसोरबो नायनानै खहाय खालामो नालाय इसोरनि बाथ्रा लाखिनोबो आं गेजेर गेजेर हारसाव भिडिअ लाबोयो नोंथांमोना इखौ गाज्रि मोननाङा माने सब जातिनिनो लोगो दं नालाय हासबेन्डनिबो आंनिबो आरो फेमिलिनि गासैनिफ्रायबो सानना नायहरनानै सब मानसियानो सब फ्रेन्ड दं ओंखाय आङो गेजेर गेजेर इसोरनि थाखायबो मोननै हारसाव भिडिअ लाबोयो नोंथांमोना इखौ आंखौ जेबो गाज्रि साननो नाङा माने जायजोंबो मिलायना थानो नाजायो आरोना इसोरबो बुजि मोना नालाय आंखौ हारसाव मोननै भिडिअ हो हारसाव मोननै बाथ्रा रायलायनानै बुङो ओंखायनो आं इसोरनि बाथ्राखौ लाखिनानैबो मोननै भिडिअ रायलायो आं दा इ ड्रेसआवनो दिनै सानसेयावनो हारसानिबो बर'निबो मोननैनिबो भिडिअ बानायखाबाय बुजिखागौ नोंथांमोनाबो मोजाङै बुजि मोनो आरो इसोरनि बाथ्राखौ लाखिनानै आं इसोरनि थाखायबो मोनसे भिडिअ बानायबाय दिनै आंनि परिचय भिडिअखौनो मोननै खालामबाय माने बर'आव मोनसे हारसाव मोनसे आसा खालामो नोंथांमोना मोननै भिडिअखौबो नायगोन माबोरै जादों जाया मोननैखौबो नायनानै मोननैयावबो आङो कमेन्ट होनानै भिडिअ बानायनाया जाबाय दाना न'आव थांनोसै मा गानदों होननानै फुल फट' खोन्थिनो गोसो जादोंमोन नाथाय केमेरामेन गैया रावबो हारसिंनो आरो मा खोन्थिगोन नै सिङाव साव फायना लादोंमोन आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो जुदि जोबजासिम नायदोंब्ला मा भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो खोन्थानो दाबाव आरो फार्स्टआवनो खोन्थाखादों आरो खनसे खोन्थाबावबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ लाइक मोनसे खालामना हो आरो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव थांनो खोन्थानो दाबाव दिनै लाखिनोसै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै बाय